पाकिस्ताननि राजथावनि इस्लामाबादाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। पाकिस्तान इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस फाहामसालियाव अर खामो। एसि बेरफ्रुनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जायो। आइजो बेरामि वार्डआव जानाय अर खामनायाव सा 15 जोनोम जागोदान खुदिया दुखुनांथावै थैयो। अर खामनायनि सिगां सा 16 जोनोम जागोदान खुदियाफोरखौ थिसनदोंमोन वार्डआव। अर खामनाय समाव सासेल' खुदियाखौ रैखा खालामनो हायो। जिल्ला खुंथाया फोरमायनाय बायदिब्ला सा 14 खुदियानि गोथै देहा आबुङै अराव खामना सेवहांगार जायो। पाकिस्ताननि राजथावनि इस्लामाबादाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। पाकिस्तान इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइंस फाहामसालियाव अर खामनाय जाथाय। एसि बेरफ्रुनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जायो, जेराव सा 15 जोनोम जागोदान खुदिया दुखुनांथावै अर खामना थैयो।